थांनाय 24/11/2024 TET cum recruitment examination BTR सरकारनि गेजेरजों सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड आरो जि मोनसे बे रिक्रुटमेन्ट माने बर्डनि जि कमिटि दङ, बे कमिटिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो बिटिआर सरकारनि जि गेजेरजों जि खुंनाय ग्रेजुवेट माने टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि total 1336, 137 PGT आरो 1199 graduate teacher मैया डाइरेक्टर अफ इडुकेसन आरो सेलेक्सन कमिटिनि गेजेरजों फोसावनाय जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ जोङो नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफाद दा जों बेखौ नोजोर बोदों आरो बे जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ लानानै जिहेथु गोबां सम जोंनियाव टिचारनि क्राइसिस दंमोन, जे गेपिं दंमोन, जे गोबां हायार सेकेन्डारि स्कुलाव 10 जन, 12 जन, साबा, सयजन, बेयाव मिक्स मिडियाम बर' मिडियामबो दङ, एसामिस मिडियाम दङ आरो सिंगोल बर' मिडियाम स्कुलाव हाइ स्कुलफ्राव गोबां भेकेन्सि पस्ट दङ। टेट भेकेन्सि आरो रिटायार्ड भेकेन्सि बेबायदि गोबां भेकेन्सि दङमोन। दा फ्राय 1400नि खाथि बे गोलाव समाव ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि रिक्रुइटमेन्टआ जायाखैमोन, जायनि थाखाय जोंनि जि टिचिं लार्निं जि प्रसेस, कुवालिटि इडुकेसन लाबोनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिलखौ जोङो जेब्लाबो नारसिनबोदों, जोङो प्रेसार खालामबोदों आरो जेब्लायनो जोङो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों रायलायदों, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायलायदों, बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों रायलायदों जों, अब्लानो स्कुलाव फोरोंगिरि थिसननायनि जि मेटार, जि इसु, बे दाबिखौ जोङो गोख्रोङै लाखिबोदों, जाहाथे जोंनि बर' मिडियामनि स्कुलाव बा मिक्स मिडियाम स्कुलाव जोंनि क्लासरुमाव जाहाथे sufficient teacher, subject wise teacher बा एसिसटेन्ट टिचार आर्ट्स, साइन्स बा हिन्दी टिचार बा लेंगुवेज टिचार, क्लासिकेल टिचारखौ जों मोननो हायो। खारन साइन्स आरो मेथ्स टिचार गैयिनि थाखाय जोंनि गोबां स्कुलाव साइन्सनि स्टुडेन्टफ्रा डिप्राइभ जानो गोनां जादोंमोन आरो डिप्राइभ जानायनि जाहोनाव साइन्स स्ट्रिम बा इन्जिनियारिं आरो मेडिकेल साइन्स साबजेक्टनि सायाव बिसोरो जथेस्थ' रिजाल्टआ गोबां समाव मेट्रिकआव गाज्रि जानो गोनां जादों। हायार सेकेन्डारि लेभेलाव पिजिटि साइन्स गैयिनि थाखाय बा मेथ्स आरो जुल'जि, बटानिनि साबजेक्टनि टिचार गैयिनि थाखाय बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा मैयानि रिजाल्टखौ जोङो गोलाव समनिफ्राय जे टाइम बाउन्ड एग्जाम कन्डाक्ट खालामनानै टाइम बाउन्ड रिजाल्ट होनांगौ, बे बाथ्राखौ जोङो दाबि होबाय थादोंमोन। अलमस्ट 7 मान्थनि उनाव मैया रिजाल्ट होनायखौ जोङो नुनो मोनबाय। आरो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर ओनसोल आरो आसामनि जानानै, जिहेथु बेयाव गुबुन गुबुन जायगानिबो जोङो माखासे प्रभिजननि आन्दाराव बेयाव मोननाय नुदों, मा मा प्रभिजननि आन्दाराव गुबुन गुबुननिफ्राय लाबोदों, बेखौ रिक्रुइटमेन्ट कमिटियासो मोजाङै बुंनो हागोन, बिथांमोनासो मिथिगोन। खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय जोंनो टिचार नांगौ आरो प्राधान्यआ जाबाय बिटिआर ओनसोलनि माने केन्डिडेटफ्रा प्राधान्य मोननांगौ। दा बेयाव जि रिजाल्ट फोसावबाय आरो दिनै जोङो मिथिदों, मोनसे नटिसनि गेजेरजों फोसावदों, दिनैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो बे एग्जाम कन्डाक्ट खालामनाय, रिजाल्ट फोसावनाय आरो एपइन्टमेन्ट होनाय, बे गासै प्रसेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा welcome खालामदों, जों बरायदों आरो बिनि थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांनि सरकारखौ जों धन्यबाद बावदों। दा बे लेभेलाव जाहाथे साफ्रोमबो बेयाव सेलेकसन लिस्टआव जायफ्रा फैबाय, बिथांमोना प्रपारलि जयनिं खालामनानै कुवालिटि इडुकेसन लाबोनायनि बेलायाव गासैबो निउ टिचार, बिथांमोननियाव बिएड डिग्रि दङ बा एक्सपिरियेन्स माखासे टिचारफोर दङ, बिथांमोना जाहाथे बर' मिडियामाव बा जोंनि एन्टायार जिखिनि मिडियामाव फरायसा फरायसुलिया फरायो। गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ लाबोनायनि थाखाय खामानि मावनांगौ, कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावनांगौ, जों बेखौ खावलायदों। बे रिजाल्ट ओंखारनायनि उनाव माखासे ग्रिभेन्सेसफोर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला, आन्सलिक आरो इभेन मिरु लेभेलसिम गोबां टेलिफनिक आरो रिटेन माखासे ग्रिभेन्सेसफोर फैदों। आरो बेयाव मोनसे मेनसनबो दंखायो जे डाइरेक्टर अफ इडुकेसना बिटिआरनि 7 डेजनि गेजेराव जायफोरा ग्रिभेन्सेसफोर दङ, बायदिसिना कमप्लेन आरो अबजेकसनफोर दङ, बिथांमोना रिटेन गावसोरनि कमप्लेनखौ साबमिसन खालामनो हागोन होननानै बेयाव होदों। आं बेखौनो खावलायो जे गोबाङा जोंनिसिम कमप्लेन हरदों जे जोंनि जिखिनि माने एन्सार कि आरो बिथांमोना एन्सार खालामनाय, बिनि गेजेराव बिथांमोननि मार्कसा माने बांसिन, खिन्थु काट अफ मार्कसा खमानो बेयाव सिखारदों। दा मा मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों? ग्रिभेन्सेसा थागोन, कमप्लेनाबो थागोन। आल्टिमेटलि बिनि माने प्रेक्टिकेल माने बेयाव मा रिजाल्ट दङ, बेखौ स्क्रुटिनि कमिटि बा बे सेलेकसन कमिटियासो बेखौ मोजाङै बुंनो हागोन। दा बेखायनो जाय जायनियाव बेबायदि ग्रिभेन्सेसफोर दङ, बे ग्रिभेन्सेसफोरखौ एड्रेस आरो रिड्रेस खालामनानै ट्रेन्सपारेन्ट, फ्रि एन्ड फेयार, जाहाथे बेयाव खुनु सन्देह थायाबासिनो जोङो साफ्रोमबो केन्डिडेटनो बा रायजो राजानो मोनसे बिसास आरो आस्था होनो हायो, बेखौ नोजोर बोनानै आङो काउन्सिल सरकार आरो डाइरेक्टर अफ इडुकेसन, सिलेकसन कमिटिखौ खामानि मावनो थाखाय आं खावलायगोन। आरो बेबायदि कमप्लेनखौ जाय जायफोरा होदों, बे कमप्लेनफ्रा जेनुइन आरो जास्टिफाइड जानांगौ। ओरैनो बुंनायनि नामाव बुंनायाबो थिग नङा। खिन्थु जेनुइन कमप्लेन, जेनुइन ग्रिभेन्सेस दङब्ला बै केन्डिडेटफ्रा जास्टिफिकेसन, न्यायखौबो मोननांगोन। आरो न्याय होनो थाखाय माने council government, education department, selection कमिटिनि गासिबो दैदेनगिरि, गासिबो अफिसियेल्सफोरा माने खामानि मावनांगौ, आं बेखौ खावलायबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जायखिजाया रिक्रुइटमेन्ट प्रसेसआव जेब्लायबो मोननै बिथिंखौ प्राधान्य होनानै, प्रायरिटि होनानै नोजोर होनाया मोजां। जों जेब्लानो आसाम सरकारजों, इडुकेसन डिपार्टमेन्ट बा गिबि मन्थ्रिजों जों सावरायदों, इभेन जों बिटिआर सरकारजोंबो सावरायदों जे जोंनि रिजार्भेसन पलिसिया मा जागोन। आरो बे रिजार्भेसन पलिसिखौ लानानै गोबां समाव बिटिआरआव बिटिआरनि रिजार्भेसन पलिसिया सोलिगोन ना स्टेटनि रिजार्भेसन पलिसिया सोलिगोन, बे मोनसे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव सरसाया सोलिबाय थायो। दा बेखायनो मेरिटनि आधाराव मेडियाम वाइस बर' मिडियाम, बर' मिडियामा नोङो कलेजाव डिपार्टमेन्ट दङ, इउनिभारसिटियाव डिपार्टमेन्ट दङ, बेखौ गिबि मन्थ्रिजों रायलायनानै सिंगोल केडार पस्ट खालामनाय जादों। जाय बर' मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैगोन, बर' मानसियानो बेखौ मोनो। मोननायनि जुक्तिया बेनो जे बर' मिडियामखौ बा बर' मास्टार डिग्रियाव गुबुन गुबुन गोबां हारिनि मानसिफोरा बारा फरायसोआ आरो बेखायनो बेयाव रिजार्भेसननि जि कटा, बेयाव माने मेनटेन जाया, सिंगोल केडार पस्ट। बर' मिडियामनि बेलायावबो एलिमेन्टारियावनो जा, सेकेन्डारियावनो जा, बे माने एलपि, एमइ, टेटनि बाथ्रायानो जा, ग्रेजुवेट टिचारनि बाथ्रायानो जा, बेयाव बर' मानसियानो एपइन्टमेन्ट मोनो। जिहेथु बर' मिडियामखौ बर' मानसिया फरायो आरो बर' मानसिया कुवालिफाइ जानानै बिनि सेलेकसना जायो। बेयाव रिजार्भेसना माने मेनटेन जायोब्लाबो बा खालामनांगौ जायोब्लाबो 100% बेयाव जि केटेगरि फैया मानो, जेनेरेल, अबिसि, एसटि, एससि, एसटि हिल, बेयाव बर'आनो फैखागोनखा। खारन बर' मिडियामखौ गुबुना फराया आरो साफा सानै फरायनाय दङब्ला बिथांमोनाबो जास्टिफिकेसनाव फैनांगौ। बेयाव जोंहा खुनु बादा गैया, खारन बर' मिडियामखौ गुबुनाबो फरायथों। बर' मिडियामनि बेलायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। खिन्थु एसामिस मिडियामनि बेलायाव दिनै जों आसाम सरकारखौ, आसामनि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसनखौ जों बुंदों, नेक्स्ट माने टेट काम रिक्रुइटमेन्ट जि आसामनि स्टेटनि रिजाल्ट ओंखारगोन, एपइन्टमेन्टनि प्रसेसा जेला आराम्भ जागोन, जाहाथे खुनु कारनाव रिजार्भेसन कटायाव जोंनि केन्डिडेटफ्रा बन्सित जाया। आरो एखे बाथ्राखौनो आङो बिटिआरनि बेलायावबो खावलायगोन। जों खावलायबोदोंबो आरो आं खावलायबावगोन, बिटिआरनि जोंनि माने ट्राइबेल स्टुडेन्ट आरो ट्राइबेल केन्डिडेटनि माने इन्ट्रेस्टआव जे मेरिट लिस्टआ आलादा, जायफोरा मेरिटआव दङ बिसोर एसटि हिल, एसटि प्लेनबाबो मेरिटनि आधाराव बा एससिब्लाबो मेरिटनि आधाराव बिसोर मोनलांगोन। खिन्थु जायफोरा काट अफ मार्कखौ मोनसे लेभेलाव लाखिनानै। जि मोनसे सेलेकसन कमिटिया काट अफ मार्क बानाया मानो, जायफोरा बै मेरिटआव थांबाय, बिनि अनगायै रिजार्भेसन कटायाव एसामिस जि मिडियाम, बर' सुबुङाबो एसामिस मिडियामाव फरायो जायगा लायै जायगा, राभाया फरायो, गार'आ फरायो, हाजंआ फरायगोन। इभेन नोङो जुदि आउटसाइड बिटिआर नायोब्ला मिसिं, टिवा बा नोङो माने सनवाल, देउरिफ्राबो एसामिस मिडियामाव फरायो। दा बेखायनो एसामिस मिडियामा जेनेरेल मिडियाम, बयबो बे मिडियामाव फरायो। दा मेरिटआव सेलेकसन जानाया मेरिटआव थांगोन आरो जायफोरा मेरिटखौ मोनहैयाखै, जेनेरेल कटायाव जायफोरा कम्पिट खालामाखै, बिथांमोना गावबा गावनि कटायाव 10% बा 10%, 5% बा 5%, बिटिआरनि 60-40नि जुदि मेकानिजिम फैयोब्ला बेयावबो एप्लिकेबोल जानांगौ। आरो बेखौ नोजोर बोनानै जाहाथे ट्राइबेल केन्डिडेटफ्रा, ट्राइबेल एप्लिकान्टफ्रा खुनु कारनाव बन्सित जाया आरो बेबायदि माखासे सिटुवेसन, परिबेस परिस्थितिया थांनाय समाव एसे एनै नुजादों। दा बेखायनो जि बेयाव रिजाल्ट ओंखारबाय, बे रिजाल्टआव बबे पलिसिनि आधाराव रिजार्भेसनखौ मेनटेन खालामदों जों मिथिया, जों मिथिनो लुबैगोन। आरो इयुननि जिखिनि रिक्रुइटमेन्ट एग्जाम जागोन, जि लेभेलनि जाया मानो, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, बे गासैखौबो नायनानै माने टिचार इडुकेसन डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्टफ्राव रिजार्भेसननि पलिसिया जाहाथे क्लियार काट जायोबा मोजां आरो बेयाव जाहाथे एसटि केन्डिडेटफ्रा बन्सित जानो गोनां जाया, जायफोरा गुबुन गुबुन मिडियामाव फरायनानै पास जानानै बे मिडियामावनो एपइन्टमेन्ट मोननो गोनां, बेखौ जों खावलायबाय। आरो बिनि अनगायैबो जि मोनसे दा प्रसेस, बे प्रसेसआव जोङो टिचार मोननो थांगासिनो दङ आरो बे जोंनि थाखाय सोलोंथाइखौ मर बुस्टिं होनाय, सोलोंथाइ बिथिंखौ जोङो गुन गोनां आरो माने हिउमेन रिसर्स दानायनि बेलायाव जि एपइन्टमेन्टआ जागोन, बे एपइन्टमेन्टआव टिचारफोरा जायफोर गोदान माने निउलि रिक्रुइट जागोन, बिथांमोनखौ आं बेस्ट उइसेस होदों। आरो कमिटमेन्टनि आधाराव समाज सेबा आरो सोलोंथाइखौ मोनसे माने प्रायरिटि एजेन्डा लानानै जाहाथे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनायनि बेलायाव बिथांमोनजों थाफानानै जोंनि ओनसोलखौ जौगानायनि बेलायाव, हिउमेन रिसर्स दानायनि बेलायाव बयबो जाहाथे खामानि मावो, आं बे बिथिंखौ खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव जिखिनि दायो रिक्रुइटमेन्टनि थाखाय अलरेडि एडभार्टाइस जानानै दङ, बेखौ गोख्रैनो इन्टारभिउ खुंनांगौ बिटिआर काउन्सिला। आरो जिखिनि एग्जाम खुंखांबाय, सेन्ट्रेल सेलेकसन बर्डआनो जा बा इउनिभारसिटिनि गेजेरजोंनो जा, जि डिपार्टमेन्टआव जि एग्जाम अलरेडि कन्डाक्ट जाबाय, बेनि रिजाल्टखौ गोख्रैनो होनांगौ। आरो जोंहा मोनसे दाबि, मोनसे आपिलबो दङ जे गोलाव सम आन्दलनाव सोमावसारनायनि टाइमाव मुंख्लं न'खरफोर बा आन्दलननि भिक्टिम परियाल, माने मार्टियार परियाल आरो आन्दलननि भिक्टिम परियाल, बेबायदि भिक्टिम परियालनि जास्टिफिकेसननि थाखायबो बिटिआर काउन्सिला इनिसियेटिभ लानांगौ, रिजलिउसन लानांगौ। बिथांमोननि इसिआवनो जा, बिथांमोननि एसेम्ब्लियावनो जा, जों बेखौ खावलायगोन। आसाम सरकारा एनडिएफबिनि थाखाय स्पेसियेलि 2% माने आसाम पुलिस रिक्रुइटमेन्टआव कटा लाखिदों आरो जोंबो हास्थायगोन आरो प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांजों जों सावरायगोन जे 35 इयार्सनि एबसु, बिएलटि, एनडिएफबिनि बे आन्दलनाव, आन्दलननि उनाव जोङो सिक्स सिडुल मोनदों। बे आन्दलनाव जायफोर मार्टियार परियाल, जायफोर भिक्टिम परियाल, बिथांमोननि परियालखौ साख्रि बाख्रि होनायनि गेजेरजों माबायदि बिथांमोननि जेनेरेसनखौ मोनसे मिनिमाम लेभेलावबाबो, फिसा लेभेलावबाबो जास्टिफिकेसननि लामाखौ जोङो दोननो हायो। खारन बिथांमोननि त्याग, बिथांमोननि बावसोमनाय आरो शहिदनि बिनिमयाव दिनै जोङो मोनसे, मोननै, मोनथाम गोरोबथा मोनफैबाय आरो गोरोबथानि आधारावनो दिनै सिक्स सिडुल बिटिआर काउन्सिल आरो बे काउन्सिलाव जिहेतु मोनसे रिक्रुइटमेन्टनि बेबस्था जायो, डेभेलपमेन्टनि बेबस्था जायो, गासै बिथिङाव बैफोरबादि भिक्टिम, जातियबाद, जातिय सेतना आरो जातिय सार्थनि थाखाय जायफोरा बावसोमदोंमोन, बिनि थाखाय जास्टिफिकेसन आरो न्याय मान मर्जादा होलांनाया जोंनि बयनिबो रेसपनसिबिलिटि आरो बे कमिटमेन्ट। आं बेखिनिखौनो दिनै बे मिडियानि गेजेरजों फोसावबाय आरो फोरमायबाय। गोजोन्थों।